आङो फंनैसो बुंनो सानबाय इयुथफोरनि थाखाय पेरेन्टनि जानानै जाय गथ'फ्रा पार्टिसिपेट बिदि खालामदों दामनायजों देनायजों आरो बेबायदिनो सोलिलांबाय थाथों जेब्ला जों औवाखौ गोरलैयाव फुदुङो बिदिनो थायो फांसे थाइजौ बिफां मोनसे जायगायाव नुदों जों जेरै दुरुंखौ खायो बेबायदि ओरै फाननानै हेबनानै ओरै ट्रोप खानाय स्टाइलै दोनदों दा बियो बोसोरब्रैनि सिगांमोन दा देरबाय बेबायदिनो जाबाय देरखानाय बिफांखौ बेबायदि फाननानै जों खानो हानाय नङा बिनि बुंनायनि ओंथियानो जाहैबाय जोङो उन्दैनिफ्रायनो सानडे स्कुलफ्राव थिनहरनांगौ अब्लासो बियो गिर्जायाव फैनानै जिरायनो धैर्य जागोन थिग আছে आं मोनसे खोथा होननोसै बे 45 बोसोर बैसोआवसो थांनानै जिमावहाय बै फुराना 5 बोसोर 10 बोसोर जिम खालामग्रा मानसिजों समान समान जुदि लहा थिखांफायोबा सानसेनो आङो 10 किल'मिटार खारनो सानोब्ला आंनि देहाया मा जागोन आं बेखौ हानाय नङा आङो बे फोथाराव खारदिंनायनि सिगां बे जिम खालामनायनि सिगां आङो प्रेक्टिस खालामग्रोनांगोन लासै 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 थुद्रुब इसोरनि रायजोआव आगान सुरनायाबो आवगायनायाबो जों लासै लासै उन्दैनिफ्राय हेबिट खालामनांगोन नङाब्ला 20 मिनिट सारमनखौ 2 घन्टा बादि मोनगोन 5 मिनिट प्रार्थना खालामनायखौ आधा घन्टा बादि मोनगोन जों मानो होनो सास पास्टरखौ बिराद गोलाव जाबाय जोङो जुदि बे 1-1.5 घन्टा सारमनाव धैर्य जायाबा सोरगोआव अनबर्ड एनि टाइम इनलेस टाइमा जोबनाय गैया बेयाव पृथिबिया जोंना ओरै गिदिंबाय थायो हिसाबै जोंनियाव घरि दं बेबायदि पृथिबि बायदि गिदिंनायबो गैया बेयाव घरिखौ दोनहैयोबा स्टप जाहैगोन बेखौ साइन्टिस्टआबो बेखौ दिहुनदों बे बुहुमनि सलार माबानि बाहेरायाव दोनहैब्ला घरिया स्टप जायो लाइटनि स्पिडआव खारोब्ला मानसिनि बैसोआ एसे खम माबायाव जायो जोङो जोबनो गैयै जों इसोरखौ बाख्नायनांगौ बै समाव दा जों गिर्जायाव 1.5 घन्टा जुदि थानो हायाबा जों जयग'थायानो नंखाया जों बोरै लांफा जानो आरो इसोरनि बोसोनखौ मानियैनि बाथ्राफोर दंबावोसो दा लाइफआव इयुथफोरनि थाखाय आं बुंसै लाइफआव साक्सेस निफ्रायबो बांसिन इसोरनि बोलोगोरा आखाइनि सिङाव बुंदो जोङो संसाराव थांनानै थानायाव जोङो लाइफनि साक्सेसखौ नागिरनानै हास्थायो नाथाय जों बेखौ मोननो थाखाय जोङो इसोरनि बोलोगोरा आखाइनि सिङाव बुंनांगौ बा इसोरनि बोसोननि उन जों थांनांगौ आरो बे माब्लाबाबो नस्थ' जाया 1 पेटर 5नि 6 बेबायदि बुंनाय दं जसेफआ साधारन यां बैसोनिफ्राय बियो बेसेबां साक्सेस जादों जों बाइबेल फरायै जों मिथिखागौ डेभिडआ यां बैसोनिफ्राय बियो दावखोयै गलियाथखौ सिंहफोरखौ बुथारदों आरो बियो गिदिर सासे राजा जादों दानियेल नाबिया बियो ओरैबायदि गसंथानानै नेबुकदनेजार राजानि सिङाव थाहैनानै बियो इसोरनि सिङाव गंनानै गोबां गियानफोरखौ मोननानै बियो सारा बेबिलनाव इसोरनि नामखौ प्रसार मोनथिसार होनो हादों जों सानो लाइफआव आङो ओरै आङो बिदि डिग्री लाबाय आं बिदि फरायनो हाबाय आं बेखौनो फरायथारगोन थिग আছে नों फराय नाथाय नोंनि बे लाइफआव साक्सेस जानोब्ला नोङो इसोरजों लोगोसे इसोरनि बोसोनजों लोगोसे अब्लासो बे एभारलास्टिं जागोन नङाब्ला संसारनि गासैखौबो मोननायनि उनाव आङो जिउखौ खोमानानै लायोबा मा मुलाम्फा बेखौ बबाव लिरदों माथाइनि 16नि 26 मानोना मानसिया संसार मानिखौ मोनदेरनानै गावनि जिउखौ खोमाब्ला बियो मा मोनदेरखो नङाब्ला मानसिया गावनि मुङै मा होफिननो गावनि बदलै मा होफिननो हानो इंलिसाव इफ हि शेल गेइन द होल वर्ल्ड एन्ड लस हिज ओन सोल संसारनि गासैबो रोंनाय गासैबो धोनखौ मोननानै बेफोरखौ गालांजोबनानै आङो जुदि इसोरनि रायजोआव हाबनो हायाबा मा लाब मा मुलाम्फा बे बाथ्राखौ जिसुआ बुंदों बोसोन बिजाब बियो इयुथफोरनि थाखाय जागोन बोसोन बिजाब 13नि 20 गियानिजों लोगो जाफादो नोंबो गियानि जाफागोन नोङो मूर्खफोरजों लोगो जाब्ला संहार जागोन बेखौ स्पेसियेलि इयुथफोरनि थाखाय बुंनाय जादों जोङो जेब्ला लोगो जायो बे मा क्राइटेरियानि मानसि बेनाव बेसेबां गियाननि बाथ्रा बियो बुङो नैबेखौ बाइबेला बासिनानै बेजों लोगो जानो थिनदों ओरैबायदि लोगो दं नोंजों मोजां जागोन नाथाय गाज्रि स्वभाबफोरखौ नोंनो सोदेरगोन स्टार्टिङाव नोंखौ थांखुनिफ्राय आराम्भ खालामनानै सिगारेट बेफोरनिफ्राय स्टेप बाय स्टेप देनराय लास्टआव मायाव थांगोन बियो ड्राग्स एडिक्ट जाहैनोसै लास्टआव बिमा बिफाया हालाय हाफाय आरो बिमा बिफानि गुदि बे दायनिगिरिया बिमा बिफानि दिनैसिमबो दासिमबो जोंनि गेजेराव गिर्जानिफ्राय गोजानाव दोनग्रा सानडे स्कुलनिफ्राय गोजानाव दोनग्रा इयुथ केम्पनिफ्राय गोजानाव दोनग्रा धोरोम सभाफोरनिफ्राय गोजानाव दोनग्रा
जोंनि गारजेनफोरनि भुल। अथ'स' गावनि गथ'आ मा लाइनजों थांदों उनावहाय फस्थायहैनांनाया फैयो। आरो मोनसे जोंनि गारजेनफोरनाव मोनसे गिदिरथार भुल दंबावो। आङो बिहामजोनि थाखाय आङो नायनो थांगोन, आङो फिसालानि थाखाय बिहामजो नायनो थांगोन, बा आङो फिसाजोनि थाखाय आं बिजामादै नायगोन। फार्स्टआव सोंगोन फरायनाया बेसेबां, मा मावो, न'खरा माबायदि, न'नि अबस्थाया माबायदि, गासिबो मोजां उखिजोब दे सेंग्राया नायनो माबायदि, मोजांखा सेंग्रायाबो गोजौ गिदिर। इसोरखौ गिग्रा नंगौना नङा बे थालांबाय। बे न'खरा लास्टआव मा जाहैनोसै, गिर्जाजों सोमोन्दो गैला, न'खराव मोजाङै सोलिनाय गैला, मा खालामसै बियो गुबुन हिनजावजों आरो लाइन लाबावनोसै। जोङो पेरेन्टसफोरनि भुल बियो जों माखौ नायग्रोनांगौ, गिर्जाफ्राव हाबोना हाबा, बियो माबादि इसोरखौ गियोना गिया, बेखौ जायहा एग्जामिन खालामनानै नायग्रोगोन बिनि भबिष्यतआ ब्राइट जागोन। बाइबेला जोंखौ बेबायदि फोरोङो दे, बाइबेलाव दं जिहेथु 2 तिमथिनि, ओंखायनो पाउला 2 तिमथिनि 2:22 नोङो सेंग्रानि लुबैनायफोरनिफ्राय खारदो, नाथाय धोरोम, फोथायनाय, अननाय आरो गोजोननायखौ गोजों गोसोजों फोरबोखौ मुंख'ग्राफोरजों लोगोसे होसोदो। बे बिसया सोरबा गथ' उन्दैनि थाखायबो बुंनाय जायाखै आरो सोरबा बैसो जानाय मानसिनि थाखायबो बुंनाय जायाखै, जास्ट फर यां। आरो जोंनि यांफ्रा बे बिसयाव गोग्लैनो खोब गोरलै जानानै दङ, खारन जोंनि आखायावनो दंजोबखायो, जोंनि आखाइ थाजोबो। जोंनि मबाइलफ्राव जेब्ला स्क्रिनखौ जों बोखोयो, गाज्रि पिकचारा फैयो, नों दसे थाथ'नाय लोगो लोगो नों गोग्लैबाय। नों हाजार मोजांखौ नायग्रायानो जाथों, बेयाव दसे थानानै नों नायबाय माने जिसुआ बेखौनो बुंदों, नोङो गोसोजों सोरबा हिनजावखौ गाज्रि रोखोमै नायोब्ला नोङो जिनाहारियाव थांबाय। दा नैबेफोरनि थाखाय गोथार पाउला मा होनदों, लुबैनायफोरनिफ्राय खारदो। मारै खारनांगौ? लास्ट बुंहैदों जे फोरबोखौ मुंख'ग्राफोरजों लोगोसे होसोदो। जायहा फोरबोनि मुंखौल' खुगायाव लायो बिसोरजों होसो। बिनि अल्टारनेटिभबो नुगोन। नों मा खालि बाइबेलनिल' आं खृष्टान जानानै बाइबेलनि बिषय रायलायनो मोना, नों बांद्राय धर्मिस्थ जाबाय। आं दिनै बेयाव सारमन होनायखाय आं बिराद धर्मिस्थ जाबाय, पार्सनेलाव लायो। नाथाय बे बाथ्राया इसोरनिसो, आरो जों जेब्लायबो बेखौ रायलायनायल' नङा। बेनिखायनो गोथार पाउला बुंदों, सान हर मावख्रुबनायजों आङो लिरगासिनो। पाउला बे बबेबा गिर्जानि दाननि फैसाफोरखौ जायामोन, बियो गावसो खस्थ' खालामनानै मावनानै जायोमोन। आरो राजनितिकआ बोरै जाबोदों? धोरोमनिफ्राय ओंखारबोदों। धोरोमनि गेजेराव बोरै राजनितिक खालामनानै जिसुखौ खस्थ' होबायना। बेनिखायनो जिसुआ बुंदों आरो बाइबेला बुंदों, बासायजानाया गावबा गाव। जोङो रावखौबो पार्सनेल लानानै थांखिनानै जोङो बुंनो दरखार गैया। बाइबेलनिसो बोसोन, बेयाव गसंहैनानै बे बिराद गिदिर खोथा बुङो। बे आंनि बाथ्रा नङा। नों फैनानै बेयाव बुङोब्ला नोंबो बे बाइबेलखौ बुंखानांगौ। आं सिगाङावनो बुंदों बे नेरेसन। ओंखायनो इयुथफ्रा बेखौ गोसोआव ला। 2 तिमथिनि 2:22 बेयाव जोबोद गोथौ मोनसे बिसयखौ बुंदों। आङो 1 करिन्थनि 15:33 बेयाव मा होनदों एसे नायनि। 15:33 नोंसोरो दा आन्दाय होजा, गाज्रि लाज्लायनायफ्रा गाहाम हुदाफोरखौ जामलांहोयो। दा आन्दाय होजा, बे जाले जेनेरेल इयुथल' नङा, गासैनिबो थाखाय जोंखौ दा आन्दाय होजा होनदों पाउला। गाहाम हुदाफोरखौबो जामलांहोयो। माखासे जोंनि गाहाम माखासे गुन थायो, जोंनाव क्वालिटि थायो। सोरनावबा माखासे गुना बांसिन थायो, सोरनावबा खम थायो। ओरैबायदि मोनखागोन सोरनावबा बियो गेदेर उन्दै गासैजोंबो समान, बियो रायलायनानै मिनिनानै रंजानानै रंजा बाजा थानो हायो। सोरबाबा ओरैबायदि थायो सानसेयाव फंसेबो बाथ्रा मोननो थाङा, आरो सोरबा मिडियाम क्लासनि। दा नैबे माखासे मोजां गाज्रिखौ सायख'नायनि थाखाय बाइबेला इयुथ्सफोरनि थाखाय बुंदों